बे भिडिअखौ रावबो रेगुलार फरायसाफोरनि थाखाय बानायनाय जायाखै। बर' हारिनि सोलोंथाइ बाख्रिखौ फेहेरनायाव मुथासे बिहोमा होनायनि थांखियैसो बानायनाय जादों। गोदान मोनसे थाखोसिम गासैखौ बरायबाय आरो दिनैनि थाखोखौ जागायनो आखायाव लाबाय। दिनै जोङो चेप्टार 8 बा खोन्दो 9 बेनिनो बलाम एबा समानथाला फंसु सोंथि 8.1 खौ जोङो जागायगोन। थांनाय थाखोआव जों मा खालामदोंमोन जे नैबे चेप्टार 8 बा बलाम एबा समानथाला फंसुनिनो मोनसे थार बुंथिखौ जोङो फोरमान खालामदोंमोन। जुदि बै भिडिअखौ नायाखैमोनब्लाथाय आङो बै भिडिअनि जितु लिंक बेखौ नैबे भिडिअनि डेसक्रिपसनाव होना दोनखादों। डेसक्रिपसनाव थांनानै बै लिंकजों बे भिडिअखौ नायनो हागोन। दा दिनै जोङो सोंथि 8.1 खौ जागायगोन। दा गिबिथार सोंथिया मा होनाय दं? इयाव दं दिन्थिदि जायखिजाया बाहेरा बिन्दोनिफ्राय बेंखन मोनसेसिम बोनाय नांजिद हांखो दोंनैया गावजों गाव समान होननानै जों फोरमान खालामनांगौ आरो। दा मा होनना बुंदो? मोनसे बेंखन होनना बुंदो ना? मोनसे बेंखन लानि जों बे मोनसे बेंखन लाबाय आरो ना। हमना लाबाय बेंखननि मेरुआ अ आरो माबायदि होनदो नै दिन्थिदि बाहेरा बिन्दोनिफ्राय होनदो माने बायजो बिन्दोआव बाहेराव मोनसे बिन्दो ला। हमना ला नैबे मोनसे बिन्दो आरो बेंखननि बायजोआव मोनसे बिन्दो दं। ओइ बिन्दोनिफ्राय मा खालामनो होदो? बेंखनसिम दोंनै नांजिद हांखो बोनांगौ आरो जोङो। दा दोंनै नांजिद हांखो बोयोब्लाथाय एनिफ्राय जों इयाव नांजिद हांखो बोगोन। इ दोंसे नांजिद हांखो हमना ला बबेयाव नांजिरदो इयो? नै बेंखनखौ पि बिन्दोआव नांजिरदो। जेनेबा पि बिन्दोआव नांजिरदो ना गुबुन मुं लानो नामा? दे आं इखौ सोलायनानै नैखौ पि खालामनानै नैखौ ए खालामना होदो दे। माने बायजो बिन्दोआ मा पि जाबाय। ओमफ्राय बेंखनखौ नैबे दोंसे नांजिद हांखोआ नै ए बिन्दोआव नांजिरदो आरो। थिग बिदिनो गुबुन दोंसे नांजिद हांखो ला। पिनिफ्राय बेंखनसिम गुबुन दोंसे नांजिद हांखो बोबाव। गुबुन दोंसे नांजिद हांखो लाबावबाय जों नै पिनिफ्राय। जेनेबा नै बे बिन्दोआव नांजिरदों। इ बिन्दोनि नामा जाबाय किउ आरो। थामहिनबा मा जाबाय? जितु नांजिद हांखो इसोर मा जाबाय? दोंसेया पि ए आरो दोंसेया जाबाय मा? पि किउ। किउ होआ दे बिखौनो होनि नामखौ बि पि बि। माने नांजिद हांखोआ सोर सोर जाबाय? बेंखन मोनसे दंमोन जायनि मेरुआ अ। बै बेंखनाव बायजो बिन्दो पिनिफ्राय दोंनै नांजिद हांखो बोदो। दोंसे नांजिद हांखोआ जाबाय पि ए आरो दोंसे नांजिद हांखोआ जाबाय पि बि। अब्ला जोंखौ फोरमान मा खालामनो दोनाय? दिन्थिदि जायखिजाया बायरा बिन्दोनिफ्राय बेंखन मोनसेसिम बोनाय नांजिद हांखो दोंनैया गावजों गाव समान। नांजिद हांखो दोंनैया गावजों गाव समान माने मा? पि ए नै जे पि ए नांजिद हांखो ना बियो नै पि बि नांजिद हांखोजों समान जानांगोन आरो। बेखौ जोङो फोरमान खालामनांगौ। दा जों बेखौ फोरमान खालामनांगौ। जों सावगारिखौ बोना लाबाय। होमबाथाय जों मा मा बोना लाखो सावगारिखौ बेखौ जों इयाव लिरनानै होनोसै। गोनां बुंफोरथि बा गोनां बुंफुरलु बिदि होननानै जों लिरनानै लानोसै। दा जोङो जिखिनि आखिबाय नैबेयाव सावगारिखौ बेखौ नैबेयाव गोनांथि फोरलि होननानै जों लिरना लाबाय। मा लिरदो? अ मेरु गोनां मोनसे बेंखनसिम बायजो बिन्दो पिनिफ्राय पि ए आरो पि बि दोंनै नांजिद हांखो बोनाय जाबाय। फोरमान खालामनांगौदि पि ए इक्वल्स टु पि बि। माने मा? जों मोनसे बेंखन लादो जायनि मेरुआ अ। नैबे बेंखनसिम मा खालामदो? बायजो बिन्दो पिनिफ्राय पि ए आरो पि बि दोंनै नांजिद हांखो बोदो। जों मा फोरमान खालामनांगौ? नैबे पि ए जो पि बि जो गावजों गाव समान होननानै जों फोरमान खालामनो नांगौ। दा बेखिनिखौ जों लिरबाय। दा जोंहा फोरमानाथ' बेखिनिजोंल' जाया। जों एक्सट्रायै आखिदेरनो गोनां जागोन। दा मा आखिदेरनांगोन? आं बेखौ आखिनानै होनि। दा एक्सट्रा जों मा आखिदेरनांगोन बेयाव? नैबे अ आरो पि खौ फोनांजाबगोन जों। अ आरो पि फोनांजाबगोन। स्केलजोंनो फोनांजाबनो। अ पि फोनांजाबबाय जों। अ पि फोनांजाबबाय। लोगोसे मा खालामगोन? नैबे अ ए आरो अ बि खौबो फोनांजाबगोन। अ जो ए फोनांजाबगोन।
ओ ए फोनांजाबबाय आरो ओजोंबो ओ बि खौबो फोनांजाबगोन जों ओ ए फोनांजाबबाय ओ बि फोनांजाबबाय आरो ओ पि फोनांजाबबाय आरो दा बेखिनिखौ जोङो लिरलायनांबाय आरोबाव आखिनाय होननानै जों बेखौ एक्सट्रायै बोरो नालाय लिरनांगोन दा जोङो जिखिनि एक्सट्रायै आखिदेरबाय बेखौ लिरबाय आरो नैबे आखिनाय होननानै लिरबाय आखिनाय ना मा खालामदो ओ कमा पि माने ओ आरो पि फोनांजाबदो ओ कमा ए नै ओ आरो ए आरो ओ कमा बि ओ बि खौ जों फोनांजाबबाय होननानै जों लिरबाय बेनि उनाव जोंहा मा फैगोन बेनि उनाव जोंहा फैगोन फोरमान एबा दा जोङो फोरमानखौ बानायगोन आरो फोरमान दा फोरमाननि थाखाय जों नायनि जे माबोरै जों फोरमान खालामनो हायो जोंना फोरमान खालामनो गोनाङा मा फोरमान खालामनो गोनाङा नैबे पि ए आरो पि बि समान होननानै जों फोरमान खालामनांगौ आरो अब्लाथाय दा जोंनियाव खायसे खोथा दिहुननानै लाखानि इ दोंसे जागोन बि जागोन आच्छा नाय दा नाय गिबियाव जों मोनसे थार बुंथि जायखौ जोङो जेनेरेल मेथ्सआव मोनखादोंमोन जे जेनेरेल मेथ्सआव ओरैबायदि मोनसे थार बुंथि मोनदोंमोन जे बेंखननि नांज्रिद बिन्दोसिम बोनाय सखावा नांज्रिद हांखोनि सायाव थोंगोर दा नैयाव इफोरबायदि दा जेनेबा नैबे इ बेंखन आरो ना बेंखननि मेरुआ मा दं इयाव अ दं नैबे अ आरो दा बेयाव नैबे बायजो ओरैहाय दोंसे नांज्रिद हांखो दं जेनेबा नैबे पि निफ्राय ना पि निफ्राय ए नै ए आव नांज्रिद फैदो आरो अब्लाथाय नैबे नांज्रिद हांखो पि ए आ ओमफ्राय बबेयाव नांज्रिददो ए बिन्दोआव नांज्रिददो अब्लाथाय मा जागोन अ ए ओरै फोनांजाबनाय दं ना ओरै अ ए आ ओरै फोनांजाबनाय दं आरो अ ए फोनांजाबनाय दं अब्ला मा जागोन नैबे अ ए आ मा जाबाय अ ए आ जाबाय बेंखननि सखाव आरो बै सखावा बबेसिम बोजादो नैबे नांज्रिद बिन्दो ए सिम बोदो आरो अब्लाथाय जोंनिया थार बुंथि मथेब्लाथाय मामोन जे नांज्रिद बिन्दोसिम बोनाय सखावा नांज्रिद हांखोनि सायाव थोंगोर बेनिखायनो जिहेतु अ ए आ नांज्रिद बिन्दो ए सिम बोनाय दोंसे सखाव नालाय अ ए आ मा जागोन नैबे नांज्रिद हांखो पि ए जाय पि ए नांज्रिद हांखो दं बेनि सायाव थोंगोर जागोन थामहिनबा मा अ ए थोंगोर अ ए आ सोरनि सायाव थोंगोर जागोन पि ए नि सायाव थोंगोर जागोन आरो अ ए आ पि ए नि सायाव थोंगोर जागोन थामहिनबा मा बेनि ओंथिया थोंगोर माने मा जायो थोंगोरब्लाथाय नै खनाया 90 नै खनाया 90 जायो थामहिनबा नैबे ओजोंनि खनाखौ जोंनो नांलाया फोरमानाव ओजानिखौ आरो मा खनायो अ ए पि नै जे खना दं अ ए पि ना नैबे खना नै अ ए पि खनाया मा जागोन इयो 90 डिग्री जागोन अ ए पि नैबे खनाया बेसे 90 डिग्री जागोन आरो खना अ ए पि इक्वल्स टु 90 डिग्री जागोन आरो बेफोरबायदि थिग बिदिनो नै जाबो आच्छा अ ए पि आ 90 डिग्री आं इखौ दा लिरगोन नैयाव अ ए पि इक्वल्स टु 90 डिग्री आं इखौ दा लिरगोन आरो नैयाव ना आं ओरैनो लिरना दोनथ'बाय बावि बायदि एबार नेक्स्ट नैबे गोजौखैबो नाय गोजौखै माबायदि जाना दं नैबे सावगारिया बेफोरबायदि दं बेंखन मेरुआ अ नैबे बेंखन दं अआ मेरु नैबे ओमफ्राय नाव नै पि निफ्राय ओरै बियाव नांज्रिदनाय दंना ओरैहाय नैबे पि नैबे बि आरो ना नैबे पि बिया मा दोंसे नांज्रिद हांखो जेराव माने बि बिन्दोआव नांज्रिददो बेंखनखौ अब्लाना अ बिबो ओरै फोनांजाबनाय दं अ बि ओरै फोनांजाबनाय दं आरो अब्लाथाय जोंना थार बुंथिया मा खालामो जे नांज्रिद बिन्दोसिम बोनाय सखावा नांज्रिद हांखोनि सायाव थोंगोर बेनिखायनो जिहेतु अ बिया दोंसे बेंखननि सखाव आरो बेबो नांज्रिद बिन्दो बि सिम बोनाय नालाय ना बेनिखायनो अ बिया सोरनि सायाव थोंगोर जागोन पि बि नि सायाव थोंगोर जागोन अ बिया सोरनि सायाव थोंगोर पि बि नि सायाव आरो अ बिया पि बि नि सायाव थोंगोर माने मा जाबाय नैबे खनाया 90 नै खनाया 90 नैबे खनाया बेसे जागोन होनदो 90 डिग्री आरो बे खनाखौ मा होनना फरायो जोङो अ बि पि नैबे खनाया अ बि पि बे खनाया बेसे 90 डिग्री जागोन आरो बियो दा होमब्लाथाय जोङो इ मोननैखौ लिरनानै दोनखानोसै नैबेयाव ओरैबायदि जों लिरगोन सिन्स नांज्रिद बिन्दोसिम
नै सिन्स आरो ना जिहेतु माने जिहेतु नांजिद बिन्दोसिम आच्छा इयो मामोनलाय आं इयाव लिरना दोनथ'दो र' OP equals to 90 degree since नांजिद बिन्दोसिम बोनाय since नांजिद बिन्दोसिम बोनाय सखावा नांजिद हांखोनि सायाव थोंगोर सखावा नांजिद हांखो सायाव थोंगोर नाय सिन्स नांजिद बिन्दोसिम बोनाय सखावा नांजिद हांखोनि सायाव थोंगोर बेनिखायनो जों मा मोनदोंमोन नैबे OB थोंगोर PB निफ्राय जों मा मोनदों OBP खना OBP आ 90 डिग्री थिग बिदिनो नै गाहायखैबो मा मोनदों OAP आ नै OAP 90 डिग्री मोनदों ना बेखौ जों लिरना होखानोसै बेनिखायनो खना OAP equals to मोन्नैबो 90 नालाय OAP आरो OBP बेखायनो मोन्नैखौबो समान लेखानि OAP आरो OBP equals to बेसे 90 डिग्री नांगौ जाय नाम्बार मोनसे खालामना दोन रमान नाम्बार 1 बाहायनो मोजां जानाय बायदि माने जों मा मोनबाय जे नांजिद बिन्दोसिम बोनाय सखावा थोंगोर नालाय बेनिखायनो नैबे OAP नैबे खनाया 90 डिग्री थिग बिदिनो OBP नै OBP नै खनायाबो 90 डिग्री बेखौ जोङो लिरनानै से नाम्बार खालामबाय एबार जोङो फोरमानाव डाइरेक्ट फैनो हासिगोन आरो मोनसे आच्छा नाय फोरमानाव फैयो नेक्स्ट फोरमाननि गुबुन मोनसे स्टेपआव फैनि जों बे मोनसे स्टेपआ जागोन ओरैबायदि जोङो आखान्थिथाम मोननै लानि इयाव आखान्थिथाम मोननै जाना दं OAP नै मोनसे आखान्थिथाम आरो गोजौखै OBP मोनसे आखान्थिथाम ओरै जाना दं गाहायथिं मा जाना दं OP आरो नै गाहायखै ओरै फैना A जाना दं आरो नैबे A बेफोरबायदि दंना नै OAP नै मोनसे आखान्थिथाम जाना दंना OAP आरो गोजौखै मा जाना दं OBP ओरै जाना दं बिदि दं बिदि नाय नैबे इयो 90 डिग्री खामोन ना OAP आ नै OAP होननाय लोगो लोगो नै खनाया 90 खामोन नालाय नैयाव 90 डिग्री सिन होबाय आं थिग बिदिनो गोजानाव OBP नैबेयाव 90 डिग्री खामोन नैबे B आ नै B ओमफ्राय ओजा नैबे P दं आरो नैबे O आ दं बेयाव नै अब्लाथाय OBP नैबे 90 खाना इ मिलायखाना दं इ मोननै आखान्थिथामखौ जों लिरगोन इयाव आखान्थिथाम आच्छा गोजौआव लिरनो ना गोजौआवनो लिरनोसै दे जों दानिया होननानै लिरगोन आखान्थिथाम OAP आरो OBP खौ लादो नालाय जों लिरगोन ओरैबायदि दानिया आखान्थिथाम OAP आरो आखान्थिथाम OBP नि OAP आरो OBP नि OAP आरो OBP नि इ मोननैयाव जों मा लिरनो हागौ नाय इ मोननैखौ गोरोब समान दिन्थिनो नाजागोन जों गिबियावनो नाय इ खना मोननैयाथ' समानखा इखौ जोङो उनाव लिरगोन आरो मोनसे खोथा आं मोनसे खोन्थिना होबावनि नाय जों मिथिखागौ मोनसे बेंखनाव दा नैबे बेंखन नंगौना बेनि मेरुआ मा O नै बेंखननि मेरुआ O जों मिथिखागौ मोनसे बेंखनाव जेसेबां सख' थायो रोजा रोजा जेसेबां सख' थायो गासैबो सख'आ गावजों गाव समान जायो दा इयाव OA आ मा जाना दं OA आ दोंसे सख' जाना दंना थिग बिदिनो OB आबो दोंसे सख' जाना दंना नैबे OB आबो दोंसे सख' जाना दं नै OA आ सखाव OB आबो सखाव जाना दंना अब्ला मोनसे बेंखननि सखाव OA जों OB जों अब्ला मोनसे बेंखननि सखावा जेसेबां जायो मोनसे जायो मोननै जायो सरि मोनसेल' जाया जेनेबा मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा रोजा रोजाबाबो गासैबो गावजों गाव समान जायो इयाव मा सखाव हिसाबै सखावा गासैबो समान जायो नालाय सोर सखाव दं इयाव OA दं मोनसे आरो मोनसे मा दं OB दं आरो ना OB माने एखे बेंखननि सखावफोरा गासैबो समान नालाय
OA जो OB जो सखाव जानायखाय OA जो OB जो समान जागोन आरो सखाव नालाय OA आरो OB गासैबो समान जागोन बिसोरो बेनिखायनो गिबियावनो जों इखौ लिरनो OA जो OB जो समान होननानै नैबे OA इक्वल्स टु OB OA इक्वल्स टु OB मानो जाहोनखौ नांगौ जायो लिरना दोननो हागौ सखाव सिन्स एखे बेंखननि सखाव जाहोनखौ लिरना होबाय आं नै साइडआव OA जो OB जो समान जाहोना मा सिन्स एखे बेंखननि सखाव ए मोनसे थांबाय नेक्स्ट जोङो नै OAP आरो OBP नाय इ मोननै नैबे मोननै आखान्थिथामाव जों मा खोन्थिबाय OA जो OB जो समान नाय अबेयो नै OA नंगौना इयाव दंना OB इयाव दंना नै इ मोननै आखान्थिथामाव नै मोनसे आखान्थिथामनि OA आरो इ मोनसे आखान्थिथामनि OB OA जो OB जो समान OA जो OB जो समान मानो समान एखे बेंखननि सखाव बिसोरो नै एखे बेंखननि सखाव बे आरो होमबाथाय इ मोननैनिफ्राय इनि आखान्थि इनि मोनसे आखान्थि बाहायजाबाय माने मा S मोनसे बाहायजाबाय आखान्थि माने मा S साइड मोनसे बाहायबाय नेक्स्ट नै बेनि नै खनाजों समान नै खनाया 90 इ खनाया 90 खनाया मामोन इयो OAP आरो इयो OBP खना OAP इक्वल्स टु खना OBP जाहोना मा 90 डिग्री नै सियावबो दिहुनना दोनखादो जों OAP जो OBP जो बेसे मोननैबो 90 डिग्री बेनिखायनो OAP आरो OBP आ गावजों गाव समान नैबे आखान्थिथामनि नै OAP आरो नैनि OBP नै OBP इ खनाजों समान माने मा इनि खना मोनसे बाहायदो माने मा A मोनसे थांलायबाय एबार नेक्स्ट जों माखौ लानो हायो नायनि नै नेक्स्टआव जों फैनि इ मोननै आखान्थिथामनि मा समान लानो हायो नायाव नाय OP दं नैबे आखान्थिथामाव नैयावबो OP दं नैयाव OP दं OP आरो इयावबो मा दं OP दं अब्लाथाय इयावबो OP दं इयावबो OP दं OP आनो इयावबो दं आरो मोननैयावबो एखे आखान्थियानो थायोबाथाय मा होनो इखो जों इखौनो आगोसार आखान्थि बा कमन साइड होनना बुङो दायो जिहेतु OP आ इयावबो दं OP आ इयावबो दं नालाय मा जाबाय OP आ मोननैयावबो दं नालाय OP इक्वल्स टु OP इयावबो दं OP इयावबो दं OP आरो इखौ मा होनना बुङो आगोसार आखान्थि सिन्स आगोसार आखान्थि जाहोनखौबो लिरना होदों आं नै सिन्स आगोसार आखान्थि अब्लानिया मा लाखो जों इनि OP मोनसे आखान्थि लाबाय इनि OP मोनसे आखान्थि लाबाय समान होननानै लिरबाय OP जो OP होमबा इनि आखान्थि बाहायदो नालाय मा S होमबाथाय मा जाखो SAS थामहिनबा SAS रादायजो नैबे मोननैया गावजों गाव मा जाहैबाय गोरोब समान जाहैबाय आरो गावजों गाव गोरोब समान जाहैबाय इ मोननै आखान्थिथामा बेनिखायनो मा जाहैबाय जोंहा नै आखान्थिथाम मोननैया गावजों गाव गोरोब समान जाबाय मोनसेया मा आखान्थिथाम OAP गोरोब समान आखान्थिथाम OBP आरो मा रादायजो रादाया मामोन SAS रादायजों बेयाव लिरना होदो दे SAS रादायजों होननानै लिरना होबाय OAP जो OBP जो गावजों गाव मा जाबाय गोरोब समान जाबाय SAS रादायजों दा नाय जेब्ला मोननै आखान्थिथामा गावजों गाव गोरोब समान जायो आखान्थिथामा OAP गोरोब समान आखान्थिथाम OBP जाबाय नालाय ना बेनिखायनो मा लिरनो हायो बिनि जाय मोखांसे बाहागोफोर बेसोरखौ जों समान लिरनो हायो दा मोखांसे बाहागो हिसाबै जोंनो फोरमाना मा नांखागो फोरमाना नांगो जोंनो OAP PA इक्वल्स टु PB नांगौ जोंनो जिहेतु फोरमानाव जोंनो PA आरो PB नांगौ नायगोन जों नैयाव PA आग्लायना दं नामा इयाव PB आग्लायना दं नामा बेखौ नायगोन जुदि आग्लायना दंबा बे मोननैखौ समान लिरगोन नै मोनसे आखान्थिथामाव नाय PA आग्लायना दं नायो नै PA मोनसे आग्लायना दं नैयो थिग बिदिनो इयावबो नै PB आग्लायना दं नै होमबा मा जाखो इयाव जुदि PA आग्लायना दंबा इयाव PB आग्लायना दंबा मोननैबो गोरोब समानखा अब्लाथाय PA जो PB जो समान PA इक्वल्स टु PB मोननैबो मा मोखांसे आखान्थि इयाव PA मोनसे आग्लायना दंखायोमोन इयाव PB आग्लायना दंखायोमोन ना बेनिखायनो नैनि PA आरो इनि PB खौ जोङो समान लिरबाय आरो समान लिरनायनि जाहोना मा
मा जाहोनाव लिरोमोन जोङो गोरोब समान जाखांनायनि उनाव अबेबा मोखांसे बाहागोखौ समान लिरोबा मा लिरनांगौमोन CPCT मामोन बेनि माबाया ओंथिया CPCT नि ओंथिया corresponding parts of congruent triangles थामहिनबा मा गोरोब समान आखान्थिथामफोरनि मोखांसे बाहागोफोर नंगौना बे आरो बेनिखायनो जों मा लिरनो हागोन इयाव आग्लायना थानाय PA आरो नैयाव आग्लायना थानाय PB खौ समान लिरनो हायो नैयाव लिरगोन स PA is equals to PB जाहोना मा CPCT बेयो ओमफ्राय जोंना फोरमाना जिहेतु PA equals to PB आनो खामोन फोरमान खालामनो होनाया जोंना फोरमाना जालांबाय इयाव प्रुफ होना लिरनांगौ प्रुफ फोरमान जाबाय अब्लाथाय जोंना नैबे रमान 1 नाम्बारनि जाय फोरमानमोन बे जोब्बाय बेयाव दिन्थिदि दंबाथाय शर्ट होननाबो लिरनो हागौ शर्ट SHOWED शर्ट होननाबो लिरनो हागौ जि दिन्थिदि दं नालाय दिन्थिबाय जों बेयो अब्लाथाय 1 नाम्बारनिया जोब्बाय आरो नैबे 1 नाम्बारनिया जोबनायजों लोगोसे आं गासैखौबो साबायखर बावना दिनैनि थाखोखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय गोजोन्थों